मर्निं सनाफोर नै फुंबिलि पहराव नैबे साहा लोंनो नागिरनायजोंनो नोंसोरखौनो बरायहरनाय जालायबाय दे सनायफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोरखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन होननानै मर्निं सनाफोर साहा लोंनोसै दे नायलांदो अननानै नै जोंहा दालि ओंख्रि संबाय मोनबायानो मिरामिससो दे जोंहा ना बेदर गैथ'थारा दासान्दि बाहागि थैदों नालाय बिनि थाखाय मिरामिस जोंहा बायनाय सनाफोर पनिरजों जानो ओरैजाय नै टमेट' पनिर सामब्राम गासिबो मस्ला मस्लि देनानै लाखाबाय एवनांसिगौल'सै बुरा रुइखांबानो आलुबो होनसै आलुआ बै आलदायावसो दोनदों हानानै पनिरखौ एवबाय रायजोफोर बाहाय हालदैखौ होथ'नाय जानाय नंला पनिर होबाय नै सनाफोर फुरा गोदौ होनसै टेस्टि मादैमोनहा जानोसै मिरामिसखौनो जि गोथावनो कालारा ओरैनो जि मोजां नुबाय दे खिन्थु केमेरायाव बारा मुजबुर नुवासै सनाफोर आलासि फैदों नै जोंहा सनाफोर गलपारानि राभाफोरसो दे बर' दख'ना गाननानै फैबावबाय मालाय इन्टारभिउ होनो फैदों रायजोफोर जोंनाव रबार हाग्रानि आलासि बापुनि मालाय नै दख'नासो गानबावलायो फाय बर' नु बुझे ना दे आहक दे स बर' रोङा थेवबाबो बर'नि दख'ना गानबाय फिसाया जोंनावनो थायो नालाय बागान हानो थ दे खुलिबना लागे रायजोफोर सनाफोर ओंखाम जानोसै नै जोंहा नै पनिरजों आलुजोंखौ लखबना लाजोबनोसै मादैया लेबु सेबनोसै दालिखौ लाबाय थायासै दालि ओंख्रिखौ जानोबो बादबखायो एसे जानोसै दानिया जोंहा बाहागो थैदोंना सनाफोर ओंखायनो नोंसोरनो ना बेदरजों देखायनो हायाखै आङो मिरामिसखौनो जाबाय थादों नालाय बाहागिजों बाहागि मानिलाबासो बाहागिया खौसे थायो नालाय सनाफोर नङाबा बाहागिजों बाहागि मानिलायाबा मालायफ्राबो बोलो मोनो सनाफोर मिरामिसजोंनो बुरजा जायो मिरामिसजोंनो देखायलांसाबबाय थानोसै नोंसोरनो
बिराद गोथाव जाखादोंमोन लाब्रायाबो माने दोनथ' संनोसैमोन ओमफ्राय दिनैथ' सनाफोर ओरैनोबाबो अमाबैसा गोलैखादों जोंहा ओरैनोबाबो मिरामिस खामोन बाहागि थैबाबो थैयाबाबो मिरामिसखौनो जाखानांखागौमोन मावलायानोसै फुजा खायसो फुजा बायाबा फुजा बुङो प्रग्रामनि खोथाखौ रायलायदों सनाफोर सारादुनि खोथाखौ फुजानि सानसे सिगां दसा गोलैदों नालाय मंगलबार खालि ओरैबो दुर्गा फुजा ओरैबो लोक्षि फुजा फैगौ ओमफ्राय सारादुखौ माला बानायनो बेखौ रायलायदों नालाय मिरामिसजोंनो जाबाय सनाफोर मिरामिसानो मोजां हाफोरखौबो एवासैना अनिताजों माबाजों कल्पनाजों नङाबालाय खहाबबावगौमोन बिमादैमोनहा आंहा बे एखमबा आखाइया गुजुसो जायो नालाय रायजोफोर जाखांबाय रायजोफोर स्लिम स्लाम आदैना मिरामिसबाबो भिडिअआ टाइम मोनबा सम सम फैबाय थागोन सनाफोर भिडिअखौल' जोबजासिम नायदो मादैनाथ' बेनोसै जेबो मोजां भिडिअखौबो देखायनो हाया भिडिअआ एसेनोसै दे सनाफोर जाखांबाय